बेनिफ्रायसो थांबानो मोनदों मेट्र'जोंबो इलायबोसो थांबाय मेट्र' अ दे थां दे मेरला टाइम दं गारि लांखानोसै थांबावग्रा ससे थांखो मानसिया फैसा लाखांनायनि उनाव बिदि बुंदोंबा नोङो फैसा लाखांनायनि उनाव नोंसोर थाङो थाङा बे नोंसिनि गोसोनि खोथा होनलायना माबादोंबा सिगिनाय रावै जोङो थारमाने थाङो थाङा बिदि नङा जों सिगाङावनो बुंखानाय अपसन होखानाय आरो आदा थारमाने जों अपसन होयो नोंसोरो थांनोबो हायो बेयावनो कमप्लिट खालाम नोंसोर कर्सखौ खालामदोंबा जोंना रुल दंखायो नोंसोर 6 मासखौ कमप्लिट खालामथारनांगोन बिनि उनाव जों सार्टिफिकेट इसु खालामगोन बिनि उनाव जोङो प्रेक्टिकेल हरगोन बिनि उनाव नोंसोर एक्सपिरियेन्स खालामबानो जाबाय लकेलावहाय आरो जुदि थांनो गोसोबा थांबानो जाबाय जोंहा बाहाय माने माबा गैया दा जोंनि तेलेंगाना बड' अइल पावर एसोसिएशननिफ्राय जों बेखौनो जेनेबा बिथांखौ बिथोन होयो नेक्स्टआव जाहाथे जोंनि बयबो रावबो जोंनि हारिनि फंबाय बिनानावमोनखौ जाहाथे आलाय सिलाय खालामा जुदि मोजाङै मोजां जुदि कनसालटेन्टखौ जुदि बिथाङा सालायदोङोब्ला जाय कनसालटेन्टनो होफैगोन बेखौ भेरिफिकेसन खालामग्रो आरो बिदि जुदि भेरिफिकेसन गैयालासे जाहाथा बेफोरबायदि लाबोनानै एजेन्सिनो आगारना होनाङा मानो होनब्ला बिराद बेहाय सानसेजों सौहैया साननैजों सौहैया जोङो बिनि राव रोङा माब्ला मा जागोन खुनु बुंनो हाया जोंहा मैयासो जाना थांनाय जों मैयासो जोङो चिरां डिस्ट्रिक्टनि मा गामिमोन आमथेखानि जोङो सासे फंबायखौ खोमानांदोंमोन बेखौ जोङो एयारपर्टआव जोङो साननैनि गेजेरावनो बिथांखौ थिनहरनांगौ गोनां जादों फ्लाइटजों जुदि जों बेहाय जोंनि तेलेंगाना बड' अइल पावर एसोसिएशन गैयामोनब्ला जुदि जोंनि बेफोरबायदिनो जाहा थाहा जायगायाव गोमालाबायनानै थैलाबायनानै गोनां जागौमोन बेखायनो बयबो बिथां सोलोंहोग्रा जेनेबा बिथांमोना एसोसिएशन सालायगासिनो दङ बेखायनो जाहा थाहा बेफोरबायदि उन्दै उन्दै गथ'फोर फरायफुनायखौ जाहाथे बेफोरबायदि दा खालाम लाबो नाथाय गासिबो भेरिफिकेसन क्लियार खालामनानैसो मा खामानिनि थाखाय लाबोदों बेखौ क्लियार फाइट खालामनानै लाबोनानै हो नेक्स्ट जोङो गोख्रोङै जोंनिफ्राय खावलायनाय जाहाथे बयबो रावबो जाहाथे बेफोरबायदि गोरोन्थियाव आगान दाहोफै मानो होनब्ला जों बेहाय स्ट्रिक्टलि एक्सन खालामनाय जागोन सोरबाफोर जुदि लाबोनो गोनां दंबावोब्ला सोरबाफोर लाबोदोंब्ला क्लियार फाइट खालामनानै लाबो नङाब्ला जों बिसोरनि इलिगेल जुदि खामानि मावोब्ला जों एक्सन खालामनाय जागोन बा लिगेलि मावोब्ला जों बेखौ सापर्ट होगोन जोंथ' दिनै जुदि न'खरफ्राव दङमोनब्ला जुदि सोरबा जुदि बयबो धोनिमोनब्ला जों जाहाथे बेहाय हाथा हामा जायगायाव जोङो बेहाय खामानि मावफैनाङामोन बेखायनो जोङो जायफोर फैग्रा बिथांमोनाबो मोजाङै मोजां मावनानै थां बा जाय बिथांमोना बिनानावमोनाथ' फरायनोसो फैदोंमोन दा बिसोरो मावफैनांबाय हाउस किपिं बेनिखायनो आरो इन्ट्राक्सन नेक्स्ट जाहाथे रावबो बेफोरबायदि गोरोन्थिखौ दामाव आङो जों तेलेंगाना बड' अइल पावर एसोसिएशननिफ्राय जों बेखौनो खावलायो जोंहा बेल' नङा मुम्बाइनिफ्राय बेंगलरनिफ्राय कर्नाटकानिफ्राय चेन्नाइनिफ्राय गासिबावबो जोंहा बयजोंबो कनसार्न दंजोबो जेसेबां जोंनि बर' अइल पावर एसोसिएशन दिल्लीसिम बेखायनो जोङो जोंनिफ्राय माबा मोनसे जुदि होजोंहाय मिथियोब्ला जों बेहायबो मिथियो होजोंनिफ्राय जों बेहाय फोरमायहरो बेनिफ्राय जों जुदि मिथिहोदोंबा होजोंहाय फोरमायहरो बेखायनो जोङो अराय सम जोङो जोंनि हारिखौ जुदि मोजाङै मोजां जुदि गोख्रोङै जुदि मोजां खालामलांनो सानोब्ला जाहाथे गोरोन्थि खामानिफोरखौ दा मावलाय
गोजोन्थों आं बेखौनो बुंनानै हायद्राबाद तेलेंगाना बड' एस'सिएशन वेलफेयारनि मानव गेदेर आफादगिरि नेहाथारि मानव गेदेर एडभाइजार आरो बे आदामोननिनो सारमोननिनो गासैबो बायदि बिबानाव थानाय साफ्रोमबो मावथि सोद्रोमा नोंथांमोन बाथ्रा जाहैबाय जोंनि गथ'फ्रा गासै 31 जनमोन लांफैनो फैनायाव जोंथ' गासैखौबो दोलो बोलो लाबोनो हाया थाखा फैसानि खोथा जाहैबाय जोङो नै फंबायजों आंजों गासै गार्जेनजों रायलायनानै जों सानैखौ फाथायहरदों दा बाथ्राया जाहैबाय जे जोंहा मबाइला इउटुबाव होदों इउटुबाव नुनानै बै जा सोमदोन इउटुबारनि हगारनायाव जों नुनानै कन्टेक्ट नाम्बार मोनबाय कन्टेक्ट नाम्बार मोननानै फोरैनाव आं कन्टेक्ट खालामबाय मोनबाय मिथिबाय अफिसा बबे जायगायाव काजलगावनि डिपो अफिसनि खाथियावनो नांजाबनाय मबाइलावथ' गोबां खोथा रायलायजाया थांनानै फेस टु फेस रायलायहैबाय बे बाथ्राया बुंनायाबो माखासे सैथो खिन्थु माखासे बुस्थुखौ गासै गार्जेननो बेफोरबायदि क्लियारखौ होआखै नोंगौ जिनेम आरो जेडिए जिनेमा जाहैबाय बेनो फार्स्ट बेच सिगांहां गैयामोन जिनेम गैयामोन एबारनो फार्स्ट बेच दा जिनेमा मा जेडिएआ मा जेडिएआव माने जायफ्रा गोरिब श्रेणिनि मानसिफोर हाथारा बिसोरो जेडिएआव जइन लाबाय जेडिएनि खामानिया माने जोंनि आसामाव बारा स्कप गैया हजोंहाय मोजाङानो हजोंनो लानो हायोबा लानो हायो खिन्थु जोंनावहाय बाराहाय एक्सेप्टेबल नङा जेडिएआ हजोंनो मावनानै जानो हागोन मोजां बेथन मोनखायो बेबायदि होननायखाय बे ट्रेनिंआ 6 मास कचिंआ जेडिएनि कचिंआ 6 मास दानिया बेबायदि आसामाव जोंनि फिसाफोरखौ जोङो फोरोंनानै जे डिमान्ड गैलायाब्ला मा फोरोंहरनायनि लाब जेडिएखौ होनबाय आरोखि आं होमब्लालाय जिनेमा जोंनि आसामावबो बिटिसिआव पावार दङ साख्रि मोननो हानायनि पावार दं डिप्ल'मा मोनगोन मोजाङै होमब्लालाय इसेबां उसुबिदाखौ मानो लानो बे मालायफोरनिखौ बुङाखै आंनि बेक्तिगत माने बुंनाया जाहैबाय साफ्रोमबो गार्जेनाव बुंनाया मा रोखोम बे आंनि बुंनायखौ आं बुंनो लुबैदों आं बेखौ क्लियारफिकेसन होनो नागिरदों होमबालाय आं जिनेमावनो खस्थ' खालामनायब्लाबो माबा माबि बुस्थु फानलु फानला खालामनानै 30,000खौ आं जगार खालामबाय दानिया लाबाय जाबाय कमप्लिट जाबाय खबर लाबाय थाबाय क्लासखौ खबर लाबाय थाबाय एक्सुवेलि जोङो गार्जेनजों गार्जेन खुनु दिन कपारेसन गैलायलाया मिथिलाया गार्जेन मिट गैया जों गार्जेन मिट खालामजानो लुबैदोंमोन खुनु गार्जेन मिट गैया फैबाय थाबाय क्लासा जालांबाय थाबाय दाना माबानिफ्राय थांबाय बे जायगानिफ्राय थांबाय माबा लानो मा होनना बुङो बेखौ इन्टारभिउ लानो थांबाय दानिया हेला मास मोनसे जाबायमोन खोमा बेवहाय गथ'फोरखौ बुंहोबाय जेडिए बुं जेडिए नङा होमबा गथ'फोर जेडिए बुं बाहायथ' गासिबो जेडिए नङा जिनेमबो दङ फिसाजोआ खोन्थाहैबाय बाबा माथो जोंना जिनेम नङा माथो जेडिएसो बुंहोबाय जोंखौ बाहाय मोनसे गिनाय फैबाय आरोखि जिनेम कर्सआ बोरै जेडिए जाखो बेथ' आसरित खोथा दानिया बिदिनो जाबाय थाबाय दाना माबा जोब्बाय दाना नै माबा फर्म फिलआप खालामनांगौ बोथोर फैबाय फर्म फिलआप खालामनायाव आंनो फैबावबाय गथ'खौ लानानै दाना बाव सोंबावबाय आं जे बोरै मा सिगांहाय बे खोथा बाथ्राखौ आं बारस'लांबाय थारमाने जिनेम होननाय कर्सआ जाहैबाय सोलोंनांगौनि माबाया इयारलि 1 लाख 1 लाखखौ आं बोरै होनो हागोन 3 बोसोर कर्स जिनेमा फार्स्ट बोसोराव 1 लाख होनांगोन नों सेकेन्डआव 85,000 थार्डआव 85,000 होमब्लाथ' 3 लाखआनो जायो खासा खासिखौ 4 लाख दाना आं बे खरसाखौ बोरै होगोन सिन्था गैया ओरैनो कचिं ओरैनो जब 100% आं नकलि बुङाखै आं धर्मनि खामानि मावग्रा आं बोराय मानसि कचिं प्लास जब जों गामि बिथोरनि मानसिफ्रा गासिबो एलाफोरखौ जों सोंजोबनो रोङाखै जबा माबायदि आं बेखौ कुइसन खालामनो रोङाखै जबा मा जब बुजिना मोनबाय जोङो नार्सिं कचिं नालाय ट्रेनिंआवबो होबाय बिसोरो
1 मास बे 1.5 मास कचिंआव प्रेसार नायनाय बिजि थुनाय थै बरननाय फिसाजोआ सोरखौ मोनगोन सोरखौ मोना आंखौनो थुग्लिगासिनो आंखौनो बरनगासिनो ट्रेनिं नालाय आंनो थुजालागासिनो उफाय गैया दानिया बख'नो रोंलायबाय रोंमारदोंबालाय खोमा मोजां जामारदोंबालाय खोमा बेबायदि बिसास खालामनानै बे माबाया बिसिनि गथ'फोरनि बेथना आं जेब्लानाखि रायलायफैजेनो बेयाव बुंबाय जोंहा फोदैया जे 20 लाख आरो 20,000 थाखा मोनगोन मासाव 20,000आव नोंहा पिएफ दानगोन एथ' थाङै थुङै नोंना 18,000 थागोन 18,000आव नोंनि जानाय हस्टेल फिस कमप्लिट दाननानै नोंनाव 3 बा 4,000 बाजेट थागोन नोंनि गथ'आ बायग्ल' बायग्लां जाला लोंला गैयाब्ला 3-4 नोंनाव कम्पालसारि मान्थलि थागोन होमबाथ' मोजां दानजोबनानै फिस दानजोबनानै औ दा मान्थलि होनांगौ नालाय बेखौबो ओमफ्राय फैजेननाय मासावथ' बिसोर बिया जेब्लानाखि सेलारि मोनगोन अब्लासो बिसोर हस्टेल फिसाबो बिगोन बे बास्तब होमब्लाथ' मोजां हरनो हानाय गोहोआनो गैखाया गाव मेथाइ जानो माबा मोनसे गाननो जोमनो लुबैदों बेखौ 1-2 हाजारखौथ' हरनो हागोन खुनुरुखुम खिन्थु जों बेबायदि मान्थलि 10,000 12,000खौथ' हरनो हाया खुब गोजोननाय मोनबाय आरोखि जों मान्थलि जुदि 3-4 हाजारसो जुदि बाजेट थायोब्ला गाज्रि नङा मोजां बे जोंनि जाम्बा जाम्बिफोरनि साननाया गुसेब नोजोरजों साननाया बेखौ बुजिना लानाया खुसि मोनबाय आरोखि फोथायबाय बुंबाय थाबाय नालाय बेबायदि आरोखि दा बाहायनो बिसास खालामनानै जों गथ'फोरखौ बाव काजलगाव